खुलुमबाय आं इटानगरनि बाथौ सिबियारि मुस्लिमा आदुरि बर' दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय जोंनि बे इटानगराव नुजाथि फैनो हानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय। बिनि गेजेरजों जोंनि बे लिंगालाय 6 किल' लिंगालाय बाथौ मन्दिराव नोंथांमोना फैनानै जोंखौ खबर लाफैनायखौ जों जोबोद गोजोननाय बावहरबाय। जों सप्ता मोनफ्रोमबो मंगलबाराव जोंनि बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनो थाखाय जों हाजो हालायाव रायजो जादोंबाबो गावनि धोरोमखौ लाखिगोन होननानै जों बेयाव फैनानै मंगलबाराव फुजा होफैबाय थायो। नेमखान्थि बायदियै लेखा लानानै आर'ज गाबो जोङो फैनानै फुङाव 8 बाजियाव फैनानै जोङो थानसालिखौ सिबस्रां ओमफ्राय लिरस्रांनानै जोङो दै गोथार बानायनानै जोंनि गोसो सिंनिफ्राय जा हायो जों बे हिसाबावनो आर'ज गाबो। आर'ज गाबखांनायनि उनाव जोङो खुलुमस्रांनानै आरो बाथौ थानसालिखौ जोङो साफा खालामनानै जों थांफिननाय जायो। थिग बेबायदियैनो जोङो बोसोराव मोनबा फोरबोखौबो जोङो फारियै फालिलांबाय थानाय जादों। काति फोरबोनि दाख्लैबावैसो फालिलांबाय आरो फैगौ आघोन फोरबोखौबो जोङो फालिगोन होननानै आखायाव लादों। जोंनि मोनसे खावलायनाय आसामनिफ्राय नोंथांमोना बाथौ सिबियारिफोरा जोंखौ फैनानै एसे नेमखान्थिखौ खिथिफैबा जोङो गोसो सिंनिफ्राय साबायखर थागोन होननानै बेखौनो बुंनाय जाबाय। आरो जोङो दिनै बहुद समनिफ्रायनो जोङो बाथौ सिबिबोगासिनो दङ इटानगर रायजोआव गोदानै गायसननाय। अलरेडि जोंनि इटानगर कमप्लेक्सआव मोननै दङ। पुरुनाया जाहैबाय जोंना निरजुलि, ओमफ्राय निरजुलिनि उनाव दिनै जोङो 6 किल' दिनै बे लिंगालया मन्दिराव जोङो 4 बोसोर जाबाय गायसननाया। दा जों हायाब्लाबो दिनै जों नाजाबाय थादों आरो फुजिबोबाय थादों। आरो जेरै जोङो बेयाव माब्रै जोङो लुदों होनोब्ला जोंहा दिनै लिंगालया मन्दिराव जोंहा मेदाम सासे माताजि दङ। बेनाव जोङो गाबख'नानै जेनेबा बिथांनिफ्राय सोंस्ल'नानै दिनै जोङो बे हाखौ जेनेबा बाथौनि थाखाय जोङो बिथांनाव सोंनानै जोङो दिनै बाथौखौ गायसनदों। गायसननानै जेरै हायो ओरैनो जोङो सानबाय थादों लुस्लांनोबो हायाखै, अब्लाबो जोङो नाजाबाय थादों आरो फुजिबोबाय थादों। बेबायदिनो जोंनि इटानगराव बेसेबां बर'फोर दङ गासिबो जोङो खौसेथि जानानै जोङो दिनै हाब्लाबो हायाब्लाबो जि जेरै हायो बेबायदिनो जोङो दिनै बाथौ फुजिबोगासिनो दङ। आरो आङो जाबाय दा जोङो दिनै हाखौ जोङो जोंहा सासे 6 किल' नैबे लिंगालया मन्दिराव जायगा एसे थानायखाय जोङो बिथांनि खाथियाव थांनानै खर' गंग्लायै बिथांनियाव जायगाखौ बिनायाव बिथाङा होनदों दे नोंसोरबो फुजियोब्ला नोंसोरबो लुनानै फुजिबाय था, बेबायदि होननायखाय जोङो दिनै बाथौखौ थानसालिखौ जों गायसननाय जादों। गायसननानै ओमफ्राय जोङो दा फुजिबोगासिनो दङ। फुजिनाया जोङो दा टटेल 4 बोसोरसो जाबाय। बेजोंनो लोगोसे आरो जोङो नाजाबाय थादों जोङो बाथौ मन्दिरखौ जों माबोरै डेभेलपसिन खालामनो हागोन बेखौ जोङो सावरायगासिनो दङ। आरो दा लुनो होनब्लाबो जों लुनो हायाखै। जोङो प्रतेक मंगलबारखालि जोङो खुलुमो आरो फुं बेलायाव आर'ज लाफैयो, ओमफ्राय साफा थाफा खालामफैयो। दिनैनि बे मेहेरगोनां मोनाबिलि समाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि जानानै जोङो बे जायगायाव सफैनो हानाया बे बुब्लिया जोबोद मेहेरगोनां आरो गोजोनथाव जादों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनिफ्राय जोंहा बोसोनगिरि मानाव गेदेर बोनथुम नार्जारि, नेहाथारि मानाव गेदेर राजेश बसुमतारी आरो जोंहा लहित दैमारि बिथांजों लोगोसे जोङो फैनानै दिनै बे अरुणाचल हादोराव जोंनि हारिनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ थेलेबलेबैनो मोनसे हाजो सिङाव मालायनि हादोराव खनासे जायगायाव समायना महरै बाथौ थानसालि गायसननानै सिबिबाय थानाय थासारिखौ नुफैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो साबायखर बावदों। आरो बिदिनो जोंनि हारिनि बर' बाथौ सिबियारि रायजो राजा
सिबियारि बिथांमोना जेरावखि थाया बाथौ धोरोमखौ गावनि आंगो धोरोम होननानै अराय गोरबोआव जुना लानानै सिबिनो नाजानाय आरो बे बाथौ धोरोमखौ फोथांनो थांखि लानानै नारा नाथा जेरावखि थाया सिबिलांनाय बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव। बिनिखायनो बिथांमोनखौ आं दिनै बे मोनाबिलि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि जानानै आङो साबायखर बावबाय। जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो हारिनि धोरोमखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय बेबायदि नाजाबाय थागोन आरो मोनसे समाव नोंथांमोनाबो नाजानायनि गेजेरजों बे बाथौसालिखौ मोनसे समायना महर होनो हागोन बेखौ मिजिं थिनानै